रायहरबाय थायोनो आंनि हिन्जावखौ मा मोननायनिजों आं नोंसिनि थाखाय एथ' हेफाजाब खालामना होनांगौ मा मोनजानायनि मा माने बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायोनो आंनि हिन्जावजों। ओमफ्राय खिबु बिबाय आरो बिनि थाखायनो खिबु बिबाय थायोनोब्रा औ। हाय हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जियानो जादोंला मैयानि दिनावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे कल रेकर्डिं भाइरेल भिडिअ होदोंमोन ना। थ' दिनैबो फिन खेबसे नोंथांमोननि सेरावहाय बेखौनो लानानै फैफिनबाय आङो। जिहेतु नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ आरोना लोगोफोर, कमेडि एक्टर दैदेन वारिनि जिहेतु बिसि बा हिन्जावा गुबुन सासे सेंग्राजों गाज्रि सोमोन्दो जादों होननानै कल रेकर्डिं भाइरेल जादों ना लोगोफोर, नङा होमब्ला? थ' जियानो जा आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै, सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोंसै। नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरोना लोगोफोर। थ'दो बिदिब्ला। थ' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना हमदां हाखाबाय नङा होमब्ला आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लाना फैदों, बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै, नङा होमब्ला? थ' जियानो जा लोगोफोर, बे समावहाय जिहेतु दैदेनवारिजों लोगोसे जिहेतु दैदेनवारिनि हिन्जावा गुबुन सासे सेंग्राजों जिहेतु कल रेकर्डिंनि भाइरेल जादों बा गाज्रि सोमोन्दोनि जादों। थ' बै सेंग्रानि जिहेतु हिन्जावजों आरो दैदेनवारिजों मा बाथ्राखौ रायलायदों आरो बोरैहाय बिथांमोना दैदेनवारिया जेब्लासिम जियालाव थादोंमोन अब्ला बिथाङा बै सेंग्राया दैदेनवारिनि हिन्जावखौ मा खालामनो सुबिदा लादोंमोन बा सुजुग खालामदोंमोन बिथांमोना दैदेनवारिजों लोगोसे बै सेंग्रानि जिहेतु हिन्जाव, बै हौवानि हिन्जावसो ना मासो मिथिला, हिन्जावखौनो बायदि नांदों जिहेतु बुंनाय बाथ्रा कल रेकर्डिंआव खोनानाय बायदिब्ला, नङा होमब्ला? थ' बिथांखानिया जिहेतु दैदेनवारिनि हिन्जावजों आरो बै सेंग्रानि आखल आखुआ माबायदि बिथांमोना गुवारै फोरमायथिनानै होदों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला नायलांदो। जों गारलायनांगौबाबो जों स्ट्रिप गारलायखागोन। आं खोन्थाजोबगोन, जेबो नङा, फोरमान दंजोबो। आं बानाय मोनबाय बिरादनो, आंखौनो खालायबारियाव थानाय बायदि मोनखाबाय आङो बिरादनो। आंखौसो बिदि जानला मोनला नांला बंसा खोन्थादों बियो। ओंखायनो फिसाखौनो आं खांला होननानै थाखाथारदोंमोन आङो। हाब फिसा गाव बिहामजो लिङो, बेवाइ जानाय बिहामजो जानायखौ बोरै बिदि रायलायखो बे बिजोंहाय सानबाय आं डाइरेक्टनो, जोंबाय आं। माबायदि जादों आरो नोंहा, आं ओंखायनो बे सन्देहआव रागा जोंनानै रायदों, नोंहाबो फिसाइ गैयैखौ खेल लालायबाय नामा होननानै। आं होनखानाय जेलावबो दानाय आंखौ नायफैनाय, इसिग्राब नायफैनाङा, जेब्ला गनोसै होनबा लांफै होनना बुंखानाय आं। आरो स्कुटिया बोरो होनबाय आङो साननैनि उनाव, ओमफ्राय स्कुटिखौ सोर लांफैया, दैदेन बिसि लांफैबाय सेरफांगुरियाव। बोरै हिनजाव मानसिखौ लेंहरनानै हरनो हाखो नोङो, बिदि होनना बुंबाय आङो। खमसे खमथ' हौवा मानसिखौ बिबोनांफोर दङलै, हरनो हायोमोन ना होननानैबो रायबाय आङो। हिनजाव मानसिखौ बोरै बिहरखो नोङो, बे हिनजाव मानसिखौ बोरै सेरफांगुरिसिम लेंहरखो नोङो होननानै। आरो आं ओरैनो हगारा, आङो मोनसे जायगायाव दा थांगासिनो दं क'क्राझारावहाय। मोजाङै बेवहाय आं माबा लागोन, स्टेटमेन्ट लायगोन बे जायगायाव। आंनि हिन्जावखौबो बानायदों खोमा, जायखिया बेखौथ' आंथ' डाइरेक्टखा, आं स्टेटमेन्ट लाग्रोगोन, बेनि उनावहाय बिसास गैया, हरलाबायो, खुनु बिसास गैया। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा थांबाय आरो बियो। स्कुटिखौनो बियो हारसिङै लांफैहोदों, बेखौ सोर फैया होननायाव हारसिंसो लांफैदोंनो। जायखिजाया मोजाङै स्टेटमेन्टआ हजोंहाय स्टेटमेन्ट लायग्रोगोन आं रुमावहाय, आंथ' रुमखौ मिथिखागौ बबे जायगायाव थाङा। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा रावबो लाखिनो हाला, डाइरेक्ट इउपिआर लिरबाय आं। इउपिआर लिरगोन आं डाइरेक्ट, इउपिआर लागायना होनोसै। नोंनो खोन्थाहरखाबाय आं, गाज्रि दामोन, आं बिदिखौ सुखुवा, डाइरेक्टखा। सासे एथ' जाहा मेला जाना, आरो बेल' नंबावालै, आं बेखौ जेबो सानबावलामोन। ओरैबायदि बियो आंनिफ्रायनो पुलिस थानायावहाय फैसा हैनांगौ होननायखौ बियो 10,000 फैसा जादों। होमबा सानना नायदो नोङो, पुलिसजों आं थांबाय, गग्रोमोना थांबाय, बेफोरबायदि खोन्थाहरबाय। नंखाय नंदोंबा आं पुलिस थानायाव दाख्लै लेंहरदोंमोन, बे आंनि फन हमाखै। नों फैसाया बेसेबां होफैमारा होननानै सोंदोंमोन आं। होमबा बे फैसा अबेहाय बाहायखो बे? सानना नायलाय नों। फैसा थाखानि जेबो खोथा रायलायखाया, बहा गारो आंबो मिथिया, बेयो हिनजावफोरनियावनो गारखायो। आं बेखौथ' मिथिखाबायब्रा, मिथिनायालाय। ओमफ्राय बोरैथो एकदम खर्स जाथारलायखो बेहालाय? सोरो? बेहा? सोर बियो? जोंना? मिथियालां, ससे लामा ससेनिफ्राय बिदि थाखा जादों माबा जादों, एसे फाल्थु खामानि मावदों होननाय खोनानायखाय गावनो एरायदोंनो। आरो रायहरबाय थायोनो आंनि हिन्जावखौ मा मोननायनिजों आं नोंसिनि थाखाय एथ' हेफाजाब खालामना होनांगौ, मा मोनजानायनि मा माने बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायोनो आंनि हिन्जावजों। बेरायनो लेंहरनाय मामा लेंहरनाय।
ओमफ्राय खिबु बिबाय आरो बेनि थाखायनो खिबु बिबाय थायोनोब्रा औ डाइरेक्टखा बिदिनोखा जोंनि गामियावबो ना गामिनि दावराव जानायावबो ना बिदिनो जादोंना आं ओरैनो हगारालै आंखायो आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा गवा बे ओरैनो आं होनखायो आंथ' आं माबा लागोन डाक्टार स्टेटमेन्टबो लागोन आं फैसाखौ आं गारखाबाय आंना मेरला फैसा थांखाबाय होमबाबो आं लाखागोन आं स्टेटमेन्ट खालामगोन आं बेसेबां फैसा खारदों होमब्लाबो आं ओरैनो केसआवबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो खिन्थु मोननांगौ जेबो दायथ' गैथारला आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव दावसिया आं जानो हानाय नंला आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारफानानै थानो हाया बेलाय आं माबायाव कर्टआवसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो अ माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ मालायखौबो एरना होयो बे माथो आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बख'नांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय बिदिनो बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बिदि खामानि मावला माला होनलायलायनाय समाय लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन बेबायदि फाल्थु बेबायदि खोन्थानाङा ना आंहा दावराव जाबाय थायो सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो रायजाबाय थायो आरे मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं एकदम हृदयनि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा होननानै रागा जोंखांबाय आं डाइरेक्ट दारमासिनो बिदि एथ' जानला मोनला खोन्थाद्रायबा जोङोलै आंना होननानै आं माबोरै बिदिखौ बोरै सामलायनो हानो आं बिदि सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थानो हाखाया बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनो नाङाब्रा आं बायो बिदिबा आं होनथारोना बे दैदेना मा नायजानि स्कुटिखौ गालांखो बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं गालाङाखै स्कुटिखौ आं गालाङाखै गावनो होलाय फना आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदो नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों मिथिबाय मा नायजानि स्कुटि आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो आं फन हरदों नंगौना नङा होननानै बेबायदिब्रा बियो गारिखौ आं ओरैनो होबोआखै बेनो जासिखायाखै बे गावसो बिना लाखिदों मिथिगौ नोङो ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाय गैयैखाय इंगित लागासिनो दं बियो साननानैनो बिदि साननानै आं फन बुहरदोंमोन ओमफ्राय डाइरेक्टबो होननो हायाना आंहाबो रागा जोंनो हायाना आं ओरैनो हगारालै एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ एसेल'बा आं जेबो सानामोन आयौ देन्जार बुंना होदों बे आंखौ अनेक बुंना होदों बेसेल' नङा सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रेस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो बबे बिगुरावबो आंखौ अनेक खालामनाय नुदों सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो सासे मानसिखौनो लाबोनानै खोन्थाफैनो रोंना रोङा खालामखानाय आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन जेबो नङा होननाया बियो आलदा जानोसै आङो नङा थ' बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना निसय जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो भिडिअखौ मिथिखाबाय नङाब्ला लोगोफोर थ' आरो बेनि गेजेराव आं आरो बांद्राय बुंबावनो होननानै सानाखै अलरेडि नोंथांमोना कल रेकर्डिंनि दारै मिथिखालांबाय नङाब्ला लोगोफोर बाराय खिबुखौ बिलायलायनाय जादों आरोना लोगोफोर ओरैबायदि गाज्रि गोबां सिख्लाजोंबो गोबां माने रान्दि हिनजावजोंबो सोमोन्दो लायो होननाय बेफोरबायदि गोबां बाथ्राजों बिथांमोना बुंफोरलायबाय थारैनो बेसे सैथो आरो बेसे नंखाय नोंथांमोना खोनासंनानै अलरेडि मोनथिखाबाय नङाब्ला आं आरो बिनि गेजेरावहाय बांद्राय बुंबावनांगौ होननानै सानाखै निस्सय आं आरो फिन खेबसे आपडेट भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय होनो नाजागोन बिथांमोना गावसोरनो थारैनो सोरनि दाय सोरनि दाय गैया बिथांमोना नंखायना सैथो बेखौ सानसेब्लाबो होगोन थ' आंबो नोंथांमोननि सेरावहाय फुल भिडिअखौ होफिननो नाजागोन बिथांमोननि जिहेथु आपडेट्स भिडिअ फैगोन ना थ' जियानो जा लोगोफोर बे भिडिअखौ लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर नैबे कल रेकर्डिंखौ होनायनि थाखाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियावहाय गिबियै आपडेट्सआ सहैनाय बायदि आरोना लोगोफोर
स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय